हामबाय मीडिया ताकु संग ताई नाई तंगनाय लोकरंग जतन हामबाय दिनै जुमरो ती दाबलया दिनै फान करी फान जुं बैनि थानी नब्रुम ब्रुम किसा रां खलाई जुं तिनी काisa स्टूडेंट चिनी पाराव लाइसा देबरमा बिनि बाबानि मुं हुंखाय सुरेश देबरमा पारा नि मुं हुंखे रतिरामबारी चिनी पारा न खबजा गमो पश्चिम बासाइबारी ऋषि विदेश अब PS साम्पा हाउर बाय खबजा चिनी 26 आश्रमबारीनि अनेक दिन धरे तिनी लाइसा देबरमानो चिकित्सा खालायो डक्टर लांमानि कुसुं दिन थाङै दंगो दिन थाङै दंगो हाइपानो 6-7 मास गायथांका ब हाममाया हामनानि मुसुंबो बनो भगवान गाहाम खालायतुन आबनो आं दियायो जुं तिनी तङै मानिया जुं ति दाबदेब्रक नखलाय मा फाइका बनो किसिसा सुबा सुरिनानि हनै तिनी जुं MLA बुया जुं मन्त्री बुया कायसा MBC बुया जुं तफानो नब्रुम रां खलायै रिलायनानि बागै मा नखरका गाय आबनो लोकरंनो ब सानानि मुचुंगो लाइसा देबर माहायनो कायसा स्टूडेंट ब MA कमप्लीट बता BEd खायनानि बागै थां दंगो आचेराय आसुकसा अमर अबहाय साकसायां मानिनो बेलाय दुखजनक आबनो तङै माया बुखावती किरिया जुंजे मानतै बनो किसा सुबानानि बागै फाइका गाय ब ताबुं नग कै ब गाय जिबिव ट्रिटमेंट चलि दंगो जुं हाइपानो बं नग नखुंगो जुं बिनि यंब्रेनो किसा रां ग्लांगै थानाय चिनि जे मामानि 3070 टाका अंखा जुं आबनो न चिनि जे बाइक तंतै जुं रि थानानि बागै सानजा जराव जुं ताबु फाइजाक आबनो लुकुरब अबहाय चेरायरंनो चिनि द फानो नायनानि उंथुन अबहाय चेरायनो जतन साहाय्य खायनानि उंथुन आबनो जतन ना आंकबमु जतन ना हामबाय ते खुलुमका बिनि यंब्रेनि याबसुं 3070 टाका रां याफारै रजाखा हामबाय मीडिया ताकु जमा जतन ना खुलुमबाय।